ओइ बुरि दिंखिया मोजां मोजां दंथारोलै नै दाउ खर' दाउ आथिंखौथ' लाबायलै माजों जायनो दे दाना बे दिंखियाजों जायोसैलै ना मा होनो जायां मैथा बांगालजोंसो बिदि फुदुंना जागोन सान्दुं नांनाय खारो बेनोसो मोजां मोजां दंथारोमोनलै बुरि मा जाबायलाय दोद न'खौनो नागारथारालां नै दाउला बेह्राया जों गोदो बिदि गेलेयोमोनलै बुरि जाम्बाना जाम्बाखा आइ माथो गोदोनि जाम्बायानो खारथाराखै बिलाय गोदो आइजों थांफा थांफा बेबायदिनो दाउला नागिरनानै गेलेयोमोनलै जोङो नै खारथारबावलां फैद'लै फाग्ला आमबार हनै मानसि फैगौ लाजिबाय सां नायनाय फैद' लासिं सिं थौ सिगां आदाखौलाय मा सामफ्रामबो बाजि खिथु खिथुल' नुयोब्रा आंलाय थोद बखा हिनजावनि खिथुखौ नागारजायो सोरबा खावना लांबा मा जानांगौ हाथाय बाजाराव थां दखानाव थां माथो बाजैनो खिथु खिथुलथार माथो जेन बडिगार्डसो माथो थासारिलै फंबाय थासारि नोमबाजैखौ बे थासारिजों गोरोबहोआबा मालाबा सोरबा खावना लांब्ला दाना माबा खालि हिनजाव दोनखारनाय सोरबा बांगालजों खारनाय फिसा फिसौखौ गारना खारनाय बेफोरल'सै नालाय फंबाय ओंखायनो नोमबाजैखौबो बेबायदि थासारिजों गोरोबफाजानो गियो आङो रं नाम्बारजों खारफा लांजानो गियो नों दे आंखौ नुवाखै फुथिमारिसिमखौनो हारसिं गारहरिखौ गिगौ मानो गौलाय बाजै आदाना थिग जाथारदों बिसासबो गैयानो आजिखालि दानि जुगनि हिनजावफ्रा ओरैनोबा उल्थासो जानो हमबाय काश्मीरनि सिमलानि भुटाननि आफेल बायनासो जाग्रा जालांबाय दानि हिनजावफ्रा फाग्लाया बायदि दाना मोजां जावखाबायलै आसला हिनजावाबा बुजिना बुजियाखै दे मा बुजिनोफ्रालाय हिनजाव मानसियालाय खेला खेलि नङालै बुरि नों बारा दख'ना जोमग्रा गोदान गोदान गाननानै देलायना दाथासै आरो गामियावबो बारा दा ओंखारलाबाय नोंखौबो गिलायलांबायसो आं न'आवनो दख'ना सुरि सुरि गाननानै थाबाय था मानसिफ्रा होनबाय थादों माथो हनै माथो ससियेल मिडियाफ्राव फनाव गाज्रि खोनानाय मालाय खिथानायखौनो आंगायल'सो मोनथारबाय आं नोंखौबो बिदि जाजानोसो गिबाय आं जाम्बाथां सानथां खोथा गैयिनि खोथा मा रोनावबाय थानो मोजां मोनो फालाय नै ओंखामा जुखामबाय आङो लाना थांफैदो आं खारनांगौलाय मा फात्ता मोननोहाय नोंलाय हौवा नोंलाय मा होनो हादोंसो आंलाय ना सना ना रुफा मालाया दख'ना जोमग्रा गोदान गोदान बायना होफैनो हायो नोंहा मा होफैनो हादों दख'ना गोदान गाननानै थानानै डाइलगसो होबावदों बेयाव बिदि नङालै सना सुन्दुरि आंनि बुरि आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो बेसेबां अनो हा बेनोथ' जाबायना अननायनिफ्राय देरसिनलाय आरो माथो दङ अननाय मोजां मोननायजोंल' जायाहाय दारिया खामसाव मुवा बेसाद बायना फैनांगौ जाजोबगोनलै सुन्दुरि आंनि बुरि खामला हाजिरा मावै आं नोंनो मा नांगौ बेखौ होननानै आं थाखा फैसा बुथुमगासिनो दङ आरो बिदि बुंब्ला नोंहा बोरै जानांगौ जाखो थाथ'दो थांसां गोबावसो जालायलांबाय थां नै फान्थिगिलिया रं नाम्बारजोंसो रायलायबावसैलाय आंहा जोथोबाव आइ आफा हरनाय मबाइल गंसे दंखायो थगायनाय नङाथ' फोथाय खेबसे खालामबालाय माब्ला दे होमबालाय ओमफ्राय दिल्लीयावनो थायखासै दा औ दे होमबा जि फाग्ला गोजा सासे फैयाबाथाय गासिबो फैया मा जानांगौ जे बिदिजोंलाय बर'फोरना बिदिनो गोनलै सासे हासु ओंखारबाथाय गासिबो हासु ओंखारफाजोबो बिदियावनोथ' दावहायाव ज्रय गावथार जाजोबदों नै मा जानांगौलै मा जानाय मा थालाजोबखो फाग्ला गोजा बिदिजों मा जानांगौलै खामानि आवगायनांगौआ अखा हानाया बांगासिनो मा नोंथां नोंनाव दिनै खामानि बन्द' नामा माथो लिरबानो सासेबो फैयासै गैयालै फाग्लाफ्रा सासेबो फैयाखिसै गैयालै सुखे आंनाबो फैयासै रायलायनानै थाखाखोना माखो बिसोरो मेरगा भाई
आं बेखौ अखा दामब्रा हायैनि सिगां फोजोबनो हाबा मोजां जागौ नंदोंमोनलै अखा बारा हाब्लाथ' बिराद नस्थ' जागोन लेबारफोरखौ एसे सामफ्रायनांसिगोन नङाबा ओइ आदा मा जाखोब्रा दिनैलाय माथो रावबो गैया गैयालै फंबाय बोरैबा रायलायखानाय बादि दिनै सासेबो गैया सासेया आलासि जाहैदोंनो आरो सासेया लोंब्रेनानै उदै गाज्रि जानानै बिसिनायाव गब्रायना दंनो आरो सासेया मा जादोंथाय बुजिनो मोनला फाग्ला गोजा माथो ओंख्रि लाबोदों या दहरम बिदिसो जाबाय होनबा गैया आदा नै दालि जहलजों आलु एवनायजोंसो माथो खालामबावनोब्रा खामानियाव जाखालाबा भाइ बे आलु खाजिजों लोगोसेलै नै दंखायो आंनाव जायगा नागिरदिनि आयै आदा आं दासो ओंखाम जाबोथारदोंमोन ओइ फंबाय जेबो नङा जौआ आलदा ओंखामा आलदा थाखायो उदै थाइसे अब्लाबो दे माथो उफायबाव खामानियानो जायाबालाय लोंनांसिगोनानो दे थुदो होमबा बेबो जानाय नङालै जायगा मोजां नागिरनानै बानायनोसै थुदो जायगायाथ' जासाबो बेनो माथो खालामबावनो जायो आदा बे खाजिया बरनदो माबार एसे मदद होफादोब्रा देलै जागोन हमथागोन मोजां बसाय जगोना जवालै जयैलै आयु नोंथां एक नाम्बारथार माथो मोजां मोजां मालखौ लाबो रोंलै नोंबो दे लालायदिनि दे माथो ओइ फंबाय दारिया खामसाव माथो नोंखौ बायदिसिना खोनागासिनो दंब्रा माथो बुरिनि खिथु नागारानो हाथाय बाजार थांब्लाबो दखान थांब्लाबो माथो थांफाबाय थायोनो नंगौफा औ फंबाय आंबो बिदिनो खोनादोंथ' हिनजावनि सिङाव थानो नाङालै फंबाय नंगौलै आदा बिदिनो जादों आं बिदिनो खालामफ्लाङो नोजोर होबाय थाखालै फंबाय नै मैयासो खोनालायबाय फिसा सानै गोनाङानो फिसा हिनजाव सानै गोनाङानो बांगालजों खारफालांनाय खालि मबाइलाव बिदिखौल' खोनायो आसलथे आदा बिदिया बोरै जायो बोरै जानो मोनो बिदियालाय न'फ्राव माबा फेसबुकनो माबा वाट्सएपनो बेफोर बोरै मा खालामनानै जायो आदा आंथ' बेयाव नालागौ माब्रै खारफायो बेजोंलाय बेफोरबायदि जाथाया गुबुन रोखोमनि जायो नाथाय आं नोंनो मोनसे खिथानिमु नैबे फेसबुक गैया होमबा बे फेसबुकाव मानसिफ्रा फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामबाय बेनि उनावहाय नैबे गोजौआव मोनसे मेसेन्जार थायो फेसबुक मेसेन्जार बेहाय नै बेखौ खुलिना लायोबा नैबे दुलुर गैया होमबा बे दुलुराव अनलाइन थाजोबो ओमफ्राय बेजों ओरै थुनानै सोर रायलायखोमाहरनो हायो बिनि उनावहाय बिसोर मा खालामबाय नाम्बार बिहरलायो बिनिफ्राय वाट्सएप नाम्बाराव बायदिसिना रायलायबाय आरोखि वाट्सएप नाम्बाराव बायदिसिना रायलायनानै बिदिनो गोमोन जानानै माबा माबि जानानै ब्लक दोनखालांनाया बेयावनो जायो बुजिबाय दा आं बारा खिथायाखिसै दे आङो दिनैसो बुजिदों आजिखालि बिदिसो खारलांलायो आरो दंबावोसोमोन आं खोन्थाजोबला दिनै बुजिदों आदा बिसो मबाइला किपेडसो जाबाय नालाय गैया माथो खालामनो जेफ्रा मावनो जागोन आदा खम जारला बिदिसो जामारो होमबा आजिखालि खेल लागा बुरि औ एबाराव आं खेल लागोन मोनसे खेल लागोन आदा बिदिसो जायो आंनाबो हिन्जावा बिदिनो रायलायबाय थायो मा थुयो दहायबो रायलायगासिनो दंमोन बेबो बिसो जासिनांगौ रागा टेंशन लेने का नहीं टेंशन देने का है मैडम को गोजाम थांलायगोन गोदान फैलायगोन मा सिन्था ना मारै मेरगा भाई थौ थांलायसै दे थांसैबो थांसै Hey, ra. Hey. Biga ini nuah. Hey, ra.
मा खालामबावनोलै बुरि मा मावना जाबावनोलै बुरि खवारियावबो माथो खामानियानो थुंगेनसै बोरियाव दोनखानाय अन्थाइ बालाफ्राबो माथो गैबांला आं मा मिथिगौ खामानिया खिबेल' नों मा मावनानै जायो जाहोआ आं जेबो मिथिया दैज्लां बोथोरनि आलिफोर दानायनो हाया माहाजोन नागिरनानै दे हाजिरा मावनो माहाजोन नागिरलाहैनोसै आं माहाजोननि फिसा दिन्थिनानै थगायनानै हाबा लानानै आंना फाब नांबायगोनलै आंबो सेंग्रायाव खम नङामोन नालायब्रा 100 थाखा 200 थाखाखौनो ज्राव राव खुस्रा सिफायनानै सिफियाव दुमब्रां सोनानै लालायग्रासोमोनब्रा आंबो दाना हनै जाबावदो दाना ओइ बिमा आं थांसै दा ओंख्रिया मोजां संनानै दोनबानो जाबाय जाफै दा मैथाजों थास' बिबारजों संना दोनगोन आं जाखांनानै उसुं खना खना हासु सेनफोर मोदोमनायनि सेनबो बायनानै लानो हाखाया 순돌이 말 나보던데 순돌이 आया बहा थांखो बेलाय माथो न'आबो गासिबो थाला होलांजोबनोसै आरो बेलाय माथो लाइजाम मानि लाइजामलै दारिया खामसाव आंखौ निमाहा होदो मबाइलनि फाखनजों बुसोमजाना मबाइलाव गोदान हौवामोनना आं दिनै बेजोंनो थैस' थांस' रायजो जाफिननो खारफाबोबाय नोंनि सुन्दरि सुन्दरि आंनि बुरि आं नोंखौ बिदि जागोन सानाखैमोन दिनै जामारबाय सुन्दरि आंनि बुरि आंखौ गारनानै बहा थांखो होनलाय खामला हाजिरा मावै मावै नोंनो नेट पेक जोबब्लानो गोदान गोदान सोना होयोमोन आं नों दिनै आंखौ गारनानै खारबाय सुन्दरि आंनि बुरि सुलि मासि गाज्रि थासारि जालांखो बेलाय नोंनो दिनैसो दख'ना गोदान बायनानै लाबोदोंमोन आंनि हाजिरा मावनायनि थाखासो सुलि बे जुगा बे थासारियानो बिराद सुनि फना बुंहरबाय लांगोन दिल्लीयाव दा लाबोबाय गामियाव बिबार बारियाव हाजार हाजार समायना समायना बिबार दंब्लाबो गलाबनिफ्राय साबसिन गैयानो थिग बेबायदिनो बे बुहुमावबो हाजार हाजार समायना समायना जायगा दंब्लाबो न'निफ्राय साबसिन गैयानो मिथिबाय बेनिखायनो आं नोंखौ न'आव लाबोनाय जाबायब्रा जेरै नाम एरै सेन्टे बाबा
डाइलगजों जाग्रा नुखायोहाय डाइलग मास्टारसो जागोन नामासो बेलाय आइया दिल्लीयाव थांनानै रायजो जाहैनांगौब्ला साख्रि नागिरै नागिरै थाखानाय फैसायासो जोबजोबगौमोन माथो दाथ' गामियाव फैनानै अनेक थाखा बासायनानै दंना नै आदै माथो गोदानखौ लाबोमारबाय नामारा लाबोबायब्रा बा नोंलाय माथो लाबोनो थिनबाय थायो फै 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 खुलुमफै नोंहादि गोदानखौ सोर बेलाय आदानि फिसाला रिजार्भआव खारलांनायनि लेखा फरायनो न'आव दोनफैदां हामथारबाय साला खामानियाव थुसिनो मोजां जासिगोन खुलुम आयै जाबाय जाबाय बाबु जाबाय दे आफा खुनुरुखुम सप्ता खेबसेल' आदै मादै गाबज्रिफ्लाबाय थाथारदों नों बेनि उनाव जेखि जादोआलै ओंखायसो सालिया गोलोम बोथोरब्लाबो कम्बल खाख्ल'नानै मबाइल थेथे थाथा थुबाय थायोमोन केके खाखा मिनिलायबाय थायोमोन थांथों सालिया आंनिफ्राय साबसिन फिसाय मोना बियो थैब्लाबो आंदि गावखौ बेसेबां मोजां मोनोमोन अनोमोन नै फाग्लियासो हरदों नामा नै माथो आदा सिमांसोलाय हेलौ आदा औ दादिया औ आदा ओमफ्राय नोंखौ बोरैबा खोनादोंला नंमारगौ दा नोंखौलै आदा मालाय मबाइलाव मोननाय हौवाजों खारफालांबाय ओमफ्राय लाइजामबो लिरना गालांबावदोंसो जामारबायसो होनबा गथ'नाया इसोर मा जातनि हिनजाव बे सयथिबो लासिंसिं माथो खालामबावनोब्रा आदा हरसे थाल्ला उन्दुनो हायाखिसै आं गोसोखांबाय बायनो ओमफ्राय दालाय माथो सानदों आंनाबो गोसोआ सोलायबायलै आदा सानथाम सानब्रैनि उनाव जुदि फैफिनोब्ला आं लाफिनगोन खिन्थु सानथाम सानब्रैनि गेजेराव फैफिनाब्ला आं लाफिननाय जानाय नंला मोजां सानदों मोजां थांखि आंबो खोनानानै बिराद दुखु मोनदोंलै आरो आं मोनसे थांखिबो लादों नों दाजाब दानख'आव माबायदि राफोदब्रा है केलकुलेटर नांलायालै आदा लिरनायावलाय हायो आदा गावनो आन्थाखौ ओमफ्राय मानोबामोन आं नोंनि दुखु गोनां जाथायखौ खोनानानै आं आंनि प्रजेक्टआव नोंखौ मुहुरि बिफानाव सोनो नागिरदोंलै आरो बेजोंनो मानसि जानांसिगौ हामथारबायलै आदा इसोर जाथारबाय ओमफ्राय आदा फंसे खोथामोनलै मा बेलाय थारमाने आदा जोंना आदैया माबा रायलायनो होननानै दा जोंनाव फैनो नागिरदोंलै ओमफ्राय नोंबो अननानै एसे नुजाफैबानो जाबाय दे थांगोन दे खिन्थु नै आं क'क्राझाराव थांग्रोगोन क'क्राझारनि उनावहाय बेलासियाव सहैनाय जागोन दे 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 आदा दे दे होमबा दे बे सेन्टेफान फन बुनायदोलै जानाय नंला बेजों थाखाखौ लायफिननांसिगोन र' बुनाय नायनां नोंजों जानाय नंला आदा नोंजों खामानि गैला जोंनो फैसाखौ नांफिनसिगौ जों लायफिनसै हेल' मा सिरिब्रा सोर हमखो फनखौलाय आंसो हमदों हिन्जाव आंसो हमदों माने आंसो आं आलासिसो हमदों जाव आसोला बेथ' आलासि मोजां नंखाथारालै बे गोजामखौ मोनखो ना गोदानखौ मोनखो बेबा आसोला ओमफ्राय मा गावहालाय न' गैया दङ र' आं लेंहरनि नै बहाय थांखो बियो नै खोनायाखै फन फैदों नै बे समाव सोर फाग्लाया फन हरलायखोब्रा थाखा फैसानिसो लोंदों नङाथ' थांगौ र' नै हेल' बोरै जाखोब्रा सेन्टेबा आदा बेसेबां थगाय थगाय दोनबावनो सानखो
जाखाला बे खामानिया जों बाजिखौ नायथावथाव फैसाखौ लायफिनसैलै हाब बिदि नङालै बिमल फंबाय आरो जाथ्रा बारा जों हयले मानिलालै गावबुरानावसो नालिस होगोनसो जोङो सप्तासेसो नायथ'बावदोरा दा नोमबाजैबो गोदान दंफैना साननै सानथामसो नेबावदो हरजोबफिनथारगोन आङो हाय एफा गोबाव नेबोबाय थाबाय सानथामसोखौ मानो नेनो हाया जानांगौ जाखो गोदान सोदान मा थाखा फैसानिल' लेनदेन खोनाबाय थाखो आंलाय मानसिया देवान मारसोनदां नंमारगौ बिगुरा हिनजाव गदाय लाबोमारबाय बेथाखौ थांनानै थगाय थगाय देवानि खालामनानै जाग्राखौसो खिन्थाना हैना हिनजाव गोदानखौ थांफिन होदोलै बारा खेला गैयालै आंजों ना मा होनो थेबगां र' सुमल नांथ'ला एसे खुदै मन'बावनानै थाथारबावदो बेथाखौ न' बां एरखुजोबनानै लाबोगोन बाराबा खाथेर गैयालै जाथाराबालाय माथो ओरैनो हगारा जोंबो जिरायदो जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा जोबोद लाजिथावनि बाथ्रा जोंनि बर' समाजाव बेबायदि थासारिया गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबोगासिनो दं सोरबाया बिसि फिसाखौ गारनानै सोरबाया उन्दै गथ'फोरखौ नागारनानै सोरजोंबा खारफालांनाय सोरजोंबा दोनखारलांनाय आमिना थामिना बुथारहैजानाय गोबां खोनाबाय नै दिनैबो बेबायदि थासारिया दारिया आदैनावबो नांफैबाय घटनाया मबाइलजों जादों होननानै मबाइलखौ दुसिनानै लाब गैया गावबागाव गोसोआसो आजिरा मोननाय फोरोंगिरि हिसाबै आंबो मबाइलखौ बाहायनो मोननानै मबाइलनि बानजायनायखौ मोजाङै मिथिगौ मा खालामनो दुर्भाग्य जा जानानै थांबाय दारिया आदै दालाय नों मा बुंनो सानदों नागिरनायनि बेबस्था लादों ना मा सानदों मालाय गोसो जानानै थांखाथारनायखौलाय बहा नागिरना मोनोब्रा आदै आरो मादैमोन आरो नागिरनो मालाय माजों नागिरनो गारि मथर गैया थाखा थाइसेबो गैया जा एसे दंमोन बेखौबो लानानै थांजोबखादों गावनो नोंनाबो जाद्रायाखैहाय आदै दारिया बोसोरथाम बोसोरब्रै जालायलांबाय दाबो गथ'नि मोखां नुवा मानो होनबा गथ' गथाय थायोब्ला बिमा बिफानि गोसोआ एसे आलादा जायो जुलि लानाय हाबा जानायखौनो गथ' गथायफोरनि ओंखाम ओंख्रि गेलेनायसो सानथारबायहाय आजिखालिनि मानसिफ्रा थाल्ला बुजिथारला नङाबा गथ' गथाय गैला फिसायाबो सोरांबानो खामानियाव थांसै बिसिया हारसिं जाबाय न'आव मा खालामनानै थानो बे मबाइलजोंनो दिन थांसै बिदियावनो बिदि जालांबाय दिनैनि दिन गखा लालां जि गोदै गोबाब बाथ्रा खोनासंनांसिगोन आं अरजाला बन्थ' मुरा बादिल' स्रि दल' जिरायनानै खोनासंबाय थानोसै आं बाथ्राया जेसेबांनो बुङो इसिबांनो लावो आं गेजेरनि जानानै फंसे खोथा बुंसै आदा दारिया जुदि बाजैया सानथाम सानब्रैजों फैफिनोब्ला नों मा खालामगोन लाफिनगोन ना लाफिना मानगोनां रायजोफोर आंनि गोसोआ सोलायबाय आरो बे बाथ्राखौ आङो दहाय नैबे आदानि सिगाङावनो खिथाखांखाबाय जुदि सप्ता खनसेनि गेजेराव फैफिनोब्ला आं बेखौ बोजबनाय जागोन नाथाय सप्ता खनसेनि बारा जायोब्ला आं बेखौ जायगा होनाय जानाय नंला माथो बिदिसो जानांगौ दा आगैदारिया गोसोफ्रा गोरानो बे हिनजावा फैफिनबायोब्लाथ' आंनिबा जोंनि गामियावनो सोनो नांला मानोना बे दस्रा हौवाजों हाबा जानो होननानै थांखाथारबाय लाइजामावनो लिरना गालांखाथारबाय र'लै बिहामजोफोर नोंसिना बाथ्रा बाराद्राय गोथौ लांदेरथारो जोंहा समाज दं समाजासो बिजिरगोन खोथाथाय खोथा बिहामजोआ दा मोनसे उनाव फैफिनोब्ला आं हाबा लायाखै होननानै बुंफैब्ला नों मा खालामगोन बाथ्राया बयनाबो सैथो आं खोनासंजोब्बाय दा नोंथांमोननि गेजेराव आं फंसेल' बाथ्रा बुंनोसै बाथ्राया बेनो जाहैबाय मा मानसिफ्रा मबाइल गोमायोब्ला पुलिस थानाव थांनानै इनफरमेसन होयो माने गावनि लाइफ सेफ्टिनि थाखाय
थिग बेबादिनो दारिया खामसावनि बेलायावबो आं फंसे बाथ्रा बुंनो नागिरदों बिथांखौबो बिथांनि जाथायखौबो लानानै ससियेल मिडियायाव हगारनांगौ जाहाथे बयबो खोनानानै नुनानै बिथांनिसिम खौरां फैयो आरोखि बाथ्राया जायाखै होमबा हगारनांगौ आदा हगारजायो मोजां जागोनथ' हगारनांगौ दानो हगारथारनांगौ थैदोलै माब्रै बुंनांगौला केमेरायावबा आंजों खि जागोनलै बेयो थ' होनब्ला बबेथिं लायो दिनै दानो हगारथारनांगौ होमब्ला बिदिनो जालायथ'बाय थांलायनो हासिगोन आंनि बेखौ एसे मबाइलाव केमेरा लायनोसै दे होमबा जाबायना आसोल मोदोम दामोलै दालाजिखा हाब माब्रै बुंनांगौब्रा जाबाय रेडि आं रोंलायलाङालै जागोनब्रा बेखौ सिन्था खालामनाङानो आं फोरोंगोन आं एक्सुवेलि बुंथ'वाखै दै दे रेडि जाबाय रेडि एक्सन बुंदो दे जाबाय रेडि र' आदा र' ओमफ्राय बिदि ससियेल मिडियायाव हगारनानै आंहा हिनजाव गदाय मोनफिनाबालाय आंहा जि हिनजाव गदाय लाफिननो गोसोथार बोसोर गियान उन्दैफोर खांनो गोसोथार आंहा मा जानांगौ दे बिदिब्ला साला दासो गथ' खांनायनि सिमां नुदों बे एबार जाथायबाय दे ओमफ्राय एसे दुखुजों थांदोलै माबाजों थाङोबा कमेडिजों थाङोबा मानसिफ्रा बारा फोथायनाय नङा खुलुमबाय रायजो राजाफोर आइफोर आफाफोर बिदा फंबाय बिब' बिनानावफोर आंनि मुङा दानस्लें नार्जारि ओरैनो आंखौ गामियाव दारिया खामसाव होनोब्ला बांसिन मोनथियो गामिनि मुङा जाहैबाय दाखिन्थाफारा बाथ्राया जाहैबाय दाख्लै आंनि हिनजावा मबाइल टु मबाइल प्लास माइनास सालायनानै नाम्बार मोनलायनानै सोरबा हौवाजों खारफालाङो आंनि हिनजावा आदै मद' बिखा फांदां जानजि सेरे खानाय रुंबां गुस्थि बालेबलेब मेगन बेरस्रांस्रां ओरैबादि नायनो समायनाखा रायजोफोर आरो आंनि हिनजावा ओरैबादि गुफुर गावदांदां नोगोर नायनो समायनाखा रायजो राजाफोर सुन्दुरि आंनि बुरि फैफिनदोलै आं नोंखौ नेगासिनो दङ सानथाम सानब्रैनि गेजेराव फैफिनोब्ला आं नोंखौ बजबसिगोन सुन्दुरि राव गथ' गथाय खांनानै नोंजों रायजो जानो सिमां दंमोन आंहा मानो गाबलाबायखोब्रा जाबायबो मोजां जाबाय दा बुंनाया थि जाखादों बेटाखौ दानो इदिट खालामगोन बियो हजोंहाय नुहैयोब्ला फुरा सिरियासजों गाबनो नंखाबाय बियो रायजो राजाफोर आइफोर आफाफोर बिदा फंबाय बिब' बिनानावफोर आंनि मुङा दानस्लें नार्जारि ओरैनो आंखौ गामियाव दारिया खामसाव होनोब्ला बांसिन मोनथियो गामिनि मुङा जाहैबाय दाखिन्थाफारा बाथ्राया जाहैबाय दाख्लै आंनि हिनजावा सोरबा हौवाजों मबाइल टु मबाइल प्लास माइनास सालायनानै खारफालाङो सोरबाफोर मिथिनानै खोन्थाहरबा मा जानांगौ दे सोरनि आखल जाखो दे बे ओंखायनो दिल्लीयाव थांनो होनखाथारदोंमोन आङो इसोर सेन्टिफाया मिथियाबानो जाबाय आं स्कुलाव थांसैलै बाबा बाय बाय बाबा आदैनिफ्राय बोरै बाबायाव प्रमोसन जाखो सरि आदै मादै बाय बाय गावसोर जिखि जालायदो आले मिथिलाला बिबथैयालाय बिफानि समानखाना एखमबा आफाबो होनजायो एखमबा आदैबो होनजायोलै नङा बावरिफोर बे थांनाय गथ'आ बेनिनो फिसाला बे थगायसुलासो बेयो थगायसुला सोमब्र' फैबाय नों बावरिफोर बिसि गिबिखौ बुयै बुयै होखारहरबाय बियो आरो बेल' नङा बै गामिनि रान्दि बुरि बुरि पेन्सना थगाय थगाय जाजोब्बाय अरुणादय स्किमनो बेखौबो होगोन होननानै जाजोब्बाय थगायनानै खम देवानि नङा बियो आंनि फिसालानि साख्रि होगोन होननानै 1 लाख थाखा लायदों बियो बेखौबो गैया दिनैसिम हराखै बेखौसो लांनो फैदां बावरिफोर आरो नों बिराद मोजां जामब्र' फैबाय बावरिफोर ओइ नोंसोरहा आंनि न'आव फैनानै बेबायदि आग्रान दारस' बाथ्रा बुंफैनो आं माला नोंनि थाखा जाखो बेखौलाय नोंसोर ब्रा ब्रा जासिफैदों दा आंनि फिसालानो साख्रि थाबायनानै होदोलै बेखार जाथारबाय होननानै आं माला नोंनिफ्राय थाखा लाखो हा
हे गसाइ बबे न'खराव सफैफ्लांखो आङो दाखालि फनाव खोनाबाय आङो थाखा फैसानि लेनदेन दाबो न'आव फैना बिफैजाबाय नोंगौ बावरिफोर नों खोनानाय बाथ्राया सैथोथार बेहा गोबां थाखा फैसानि लेनदेन दङ स्किम मावनो होनै गोबां थाखा फैसा बियै सरकारनो हैनो होननानै लांदोंमोन खिन्थु आजिखालि सरकारा गोदान जाबाय खुंथायनि माबाया सोलायबाय सिस्टेमफ्रा सोलायबाय आगोलनि सरकारनियाव एफा एनै थाखा होनानै खामानि मोनदोंमोन साख्रिफोर मोनदोंमोन नाथाय दाना नियम निथि सोलायबाय थासारिया गोदान जाबाय ओंखायनो बिदिजों जाला थाखा फैसानिल' फैनाया असानसेयावसो गबोनांसिगोन नामाहाय आंनि जिउआ जाबाय दे आदिखेबा मा जाबाय आंनाव 5 बिगा हा दं बेखौ फाननानै नोंनो हरजोबगोन आं न'खरावल' बेबायदि गरम खालामफैनो नाङा आंहा मानसि गोदान फैदों आरो नोंस्रा बेबायदि थाखा फैसा माबा माबि हेन थेन दिगदार फैबाय थायोलै आं मिथियालै साननै खिन्थु सेन्थेफा ओइ खुसिग्रा लाजाय मोखां साननैल' नागिर आं साननैल' सम होगोन आं दामसिनि बोरायराय मा सिस्टेमनि मानसिफोर बेलाय आं हराब्लाय मा खालामसै बेलाय गावनो होफैखादो फैसा फाग्ला थोस दाबो सानब्रैसोआनो जायाखै दारिया फन आगोलबोनाया सानब्रैसोनि गेजेराव फैफिनोब्ला दारिया आजावफिननायनि खोथा बुंदों नंमारगौ गोजाननि हाजोखौ समायना नुहुरो होननाय रावा फिसा न'खरानो गोजोन न'खर होननाय बाथ्राया जानाय नंला रायजा हान्जाबाबो दारिया खामसावखौनो आथिं हरफिननांसिगोन मा जाखो बेहा मा एथ' खोनानो हाबायखि बोरैबासो सानबाय नामा बेलाय मानो बेग लाबोलायखो सुन्दरि मा थांनो नागिरदों नोङो थाला आङो बे न'आव मानो आं थाला हा बे न'आव सान्थि जानाय नङा मानो सान्थि जाया मा जादों थादो जेबो जायाखैना मा बहा थांनो नागिरदों सुन्दरि बहा थांनो नागिरदों नोंलाय आंनि गोसोआ सोलायबायथ' सुन्दरि बहा थांनो नागिरदों नोङो हा ओइ सुन्दरि दा थांनो नाङा जेरावबो ओइ सुन्दरि बहा थांनो नोंलाय थोच बहा थांमारनो नागिरखो नोंलाय आंनि गोसोआ सोलायबायथ' सुन्दरि ओइ सुन्दरि थांफिननोसो नागिरखो नामा खोनाबायलाय सुन्दरि ससियेल मिडियायाव हगारनाया मोजां जासिगोनलै आंना दुगानो सानब्रैसोनि उनाव फैयाब्ला लानाय जानाय नंला होनगुलायबाय आङो माथो दाना गोसोखांनायानो थाबथानोसो रोंला जारलासो मोनबायलां बे आदा सिमांनो बुद्धिया बारा थिग जाखासिगोनलै मोजांखौ फोरोंखो ना गाज्रिखौ फोरोंखो बियो ओइ दारिया भाई मा खालामदों नै माथो मानसियाबो माथो आदासोलाय है बावनो ओरैनो उरां फारां जिरायलाबायदोंलां बारा सिन्था खालामबाय थानो नाङालै फंबाय आं मैया रायलायनाय जाखाबायना माथो सिन्था खालामबावखो जयेन जाब्लानो जाबाय नंगौ आं माला जायो नंगौ जयेना आं खबर हरगोन हामथारबायलै आदा जाथारबाय इस बेथ' जाखाबायब्रा जयेन जाहैबानो जाबाय आरो ओमफ्राय जों मैया हगारनाया नुजोब्बाय बे गावनि गोसोआ जुदि मोजांब्ला नोंनि अननायखौ गोसोखाङोब्ला थानो हाया बियो फैफिनखाथारगोन बियो है फै दा फैसैलै आंहा बे खामानिखौ मोनबानो जाबाय साख्रियाथ' जाखाबायब्रा ना माखौ सिन्था खालामबावखो बेखौलाय मा सिन्था खालामबाय जाखो मोनफिनखायो मेरला हिनजावखा थु साख्रिनि खुसियाव एसे माबा इदिनि एलकहलखौ होनदों होमबालाय थाङो जेखि समयसा फैयाबानो बेखौ हयले नागारा लानो फैदो गाखोदो